So लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोननो आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय लुबैनानै ओमफ्राय नै मा होनो दिनै सानडे एक्चुअलि बे भिडिअआ दिनै सानडे दा बेलासिफोराव आगारगोन ना गाबोनफोर आगारगोन आं बेखौ बुंनो हाला जिखुनु दिनै सानडे जोङो दिनै लकडाउनाव जोङो बिदि जमायै माने गिर्जा हाबनो हाया नोंथांमोना मिन्थियो कि आङो ख्रिस्टियान मानसि अब्लाबो माने इसोर मानसिया जेसेबांखिनि पापियानो जाया मानो जेसेबां मानसिया बयबो पापिखा माने गोसोनि साननाय मावनाय दांनाय रायनायफोरजों मानसिया पाप मावखायो अब्लाबो इसोरजोंहाय एसे समखौ होनो थाखाय जोङो नाजानांगौ बिनि थाखायनो जोङो लकडाउन जोङो गिर्जाफोराव ज' हाबनो हाया बिनि थाखायनो माने ज' हाबनो हाया माने हाबनो मोननायनि एलाउड गैया आरो ओंखायनो बिनि थाखायनो जोङो माबायदि लकडाउनाव गिर्जा हाबो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नै आखायाव बाइबेल लाबाय गित लाबाय ओमफ्राय दा थांनोसै नोंथांमोननो जों गिर्जाखौ माबायदि खालामो बेखौ दिन्थिनो थाखाय थ'दो होमब्ला जोङो गिर्जायाव दिनै लिस्ट हैनो नागिरदों नै गिर्जायाव हैनोसै इखौ मोजांथ' लिस्ट जोंनि फैलाय बेखौ थांसै एसे ना बेखौ थांसै औ Good morning. Say good morning. Good morning deh. Good morning. गिर्जायाव थाङा? थाङो। नोंसो बाइबेल गित लायाखै? आं डायरि खाथा लायो। डायरि खाथा लायो? आंबो डायरि खाथा लायो। सुरद्रा ओइ। Oh my god. आदै खानानो बोना होबाय। इदिलाय आं थैखानाय। इसुखिन थ' जोंनि। मा? इसुखिन थ' जोंनि। आं नुवाखै। नों नुवाखै? आयौ जोंनि इसुखिन थ'। नुवाखैलाय थैयो नासो पांदो। फैबायथ'। मा खायाखैनो? खाबाय। खायाखैलै। नायसाय न'आव नायसाय। गिर्जायाव फैबायथ'। नायगोन आं। आमाइनि न' इयो ओमफ्राय बेयावनो हाबगोन गामिनि न' नालाय ओमफ्राय एसेबां माने हाइ फाइ थाया आरो बांसिनानो बेयावनो हाबगोन आयौ मानसिफ्रा जमा जाबाय माथो ओरै माबाजों माबा हादों नेहा थेरे आराम Meninggalkan radar kenasom Zisualinge sergetawniau onayaka जोंनि धोन सम्पथिफोरखौ लामायाव मोजाङै नेनानै लांनाय बादि आङो बे आहाबा दैसा सेराव जोंनि इसोरनि सिगाङाव उपबास थानो आरो बिनियाव गुरै जानो जों गासैनिबो लागै हुकुम होबाय आं फरायबावनि जोंहा माब्लाबा समाव जिबनाव माबा मोनसे थांखि लानाया फेलें जायोब्ला जों निराशा जायो बेफोरनि थाखाय जेन' जोङो निराशायाव थाबाय थायालाबा गोदान आसा खालामनानै जों दावगालांनो हानाय बायदि जों इसोरनियाव आर'ज खालामगोन लिसुखौबो सेलायनो जोथोन लायबावनांगौ नामा गिर्जा गबाय जोङो ओमफ्राय दा गिर्जा गबाय जोङो दा 10ता जाबाय माबा जों गिर्जाखौ 8थानिफ्राय हाबदोंमोन फुंनि ओमफ्राय दा गिर्जा गबाय ओमफ्राय आं मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै दा ओंखाम जानोसै मैया मोनानिफ्रायनो ओंखाम जायाखैमोन माने ब्रेकफास्ट खालामनोसै दा एसे लिसुआ मोजां लिसुखौ गिर्जायाव होग्रा लाजायाना जोङो माने मोनफ्रोमबो बुस्थुखौ गिर्जायाव होग्रा लाजायाना ओमफ्राय नै सासे जानो लुबैनाय गिर्जा गनाय लोगो लोगो जाफैबाय आयौ सोलाय मानामलाय नोङा मानाम जोंनाव फैखांबाय नामा इयो आलासि जोङो नै आलासि गोदान फैदों
नों गिदिर गाखोनानै मोनहायो आयौ आयौ सयथिन मांसिन मासो आयो मानसिखौ नुले अबाव थांखोथाय मोजां गेलेदों मोजां गेलेदों आङो आयौ नै नायलाय आयौ माथो गोबां मोनदोंदां आयौ ग्रुम होनलायबाय बाज्रुमनायाबो नैबेसेबां ल'गब साया हायाव माथो नै एसे गोबाङैनो आयौ हेपि फानि माने जानोसो नागिरदों था गिलिस गुजिना दिन्थिनांगौ बायदि एम्फौ दंना गैया नै ओरैबादि बरिया जिनिसबा ओमफ्राय नै दा मा खालामनानै थानो बरिं मोनबाय नै गोलोमनायाबो गोलोमगाया ओमफ्राय नै जोंना गिर्जाया बबे थांखो नै गोलोमनायाबो गोलोमगाया दसे बेरायहैलाबायनानै फैनोसै फंबाय अबाव सहैयो अबाव सहैदोंसै जेबो मोनथिथ'आ आरो जिखुनु जाया थांनोसै बेरायना फैनोसै दसे आयौ हाला खोमा नै ओमफ्राय सफैबायमोन सफैनायालाय ओमफ्राय नै इदि इसोर दावहांगासिनो मालाय बाब्रे आयौ मारै नै सानडे स्पेसियेल दाखालुसिगोनथ' Ja, das ist ja. Was?